So guys, थांनोसै नै दा सारि दुवारावहाय नोंथांमोना नायलांबाय थादो साइकेल बोरायदों थांगासिनो गारिबो गैजाया नालाय मा खालामनो ओरैबायदि भिर गाइस फुजानि ओरैबायदि भिर जादोंना I can't find my way back to you. Hello everyone, good morning. Welcome to my Facebook page and YouTube channel. My YouTube channel बरायनाय जाबाय नोंथांमोनखौ स' दासो सिखारदों आरोना ओमफ्राय मर्निं भिडिअ खालामलायबाय गोबावनि उनाव दिनै स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो स्ट्रेट बेला नायलांबाय थादों ना मा होनो चलो भिडिअआ स' दिनै नै दंफां गायनायनि फटक नांगौनो क्लास 10 नालाय फर्म फिलआपआव नांगौना बेनिखायनो दायो फुं गायना होबाय आरोना जों दायो सारिदुवार थांगोन नालाय बेनिखायनो इयाव खालामना लाबोखानोसै फटकखौ बेनिखायनो चलो बिदिबा गायनोसैनो ओमफ्राय केमेरायाबो मोजां नङा आंनिया स' गाइस थांनोसै नै दा सारि दुवारावहाय नोंथांमोना नायलांबाय थादो साइकेल बोरायदों थांगासिनो गारिबो गैजाया नालाय मा खालामनो नै बोरायसो साइकेलाबो लामानि अबस्थायाथ' मोजां नंखाया खाराबखा दलंबो मोजां गैया बिथिं दुब्लिगोन जानाय बिथिंबो जा अखासो हासिगोन नै बोथोरा खोमसि जाबोगौ ओमफ्राय नैबेयाव दलं मोनसे दङ दंनायालाय पाका खुन्थानिसो आरोना पाका खुन्था माने लाइननि अबस्थायानो खाराब बेनियाबो देबजोब्बाय नै दा साइकेलानो पाम्पसार जाना होलायबाय आरोना ससेयावनो ओमफ्राय दायो फाहामगासिनो नै साइकेला हामा जाब्रा होदोंब्रा जोंना साइकेला बोराय जाहैबाय नालाय जों दायो थांगासिनो नै ओमफ्राय बरायखांनानै अखा हासिगोनसो स्पिड थांसिगोन ओरैबायदि गोजान खमबाबो 15 किल'मिटारसो जाखायदांलै बारासो जागोन ना खम जागोन मिथिला जाबाय खोमसि जाजोब्बायना जों दा नै गार' गामि सान्दुं ओंखारबाय दासो अखा हाबायमोन दसेनो थांगासिनो जोङो दा गार' गामि ओंखारबाय जोङो गेजेराव दं आरोना नोंथांमोननो दा मोनहैबा खिथानोसै आङो जों दा मोनफैबाय नै लोगोफोर दा ब्रिजआव दङ जोङो बारे masa गरम लै नै जों दा थांगासिनो हाथायाव थांदों आरोना बिदि राइडारफोर फैदों नामाब्रा राइडारफोर राइडारफोर फैदोंलै थांबाय साला बिथिं अरुणाचल थांगोन बिसोरो ओइ नुहुरबाय केमेरा जालालै आंनिया नैबेयावनो हाथाया बुधबार हाथाय ओइ नुहुरबाय मोनफैबाय लोगोफोर हाथायाव बे ब्रिज आरोना गोलावनो बेनो हाथाया जोंना बिथिं बेयाव लारि गारि दं भिउआ बरियालै
Pemelu nama. Dan lain lagi dulu gua. Labai. Di timur ya. Rồi vậy đi vir guys. Ini sahabat. Rồi vậy đi man sih kalau. Non stop. Rồi vậy đi vir guys. Wow. Puja nih rồi vậy đi vir sana. Là bên này dừng nhà ra rồi vậy thằng C đấy nó so guys सफैबाय नै जोंनि गामिसिम सफैबाय आरोना दासो गामि हाबदों न'नि खाथिनि गामिखौबो हाबबावाखैसो दासो स्कुल न' मोनफैदों जों थांबाय थानोसै होमबा स' दायो आनबक्सिं नै बे सार्ट मोनसे आरोना हाफ बियो आखाइ बे लंपेन्ट ओमफ्राय बे ओरैनो गानलाबायनो स्पर्टिं ओमफ्राय बे सार्ट बेसेबांल' आरोना फैसा गैया गरिब मानसि स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ माबोरै मोनखो स' नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होदो बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन